लोगोफोर माबोरै दङ मोजाङै दङ ना माने लोगोफोर दिनै माने बोथोराबो एसे थान्दा जादों आरो ना अखा हानानै ओमफ्राय भिडिअ बानायनानै कन्टेन्टखौ नागिरना मोनासै आङो बेनिफ्राय आं दा माने दुब्लियाव दंफैयो आरो ना ओमफ्राय साख्रि गोनां सिख्लानि एक्ट्रिस माने आब'खौ माने आं प्रेंक कल खालामनो नागिरदों आरो ना लोगोफोर माने माबायदि रिएक्सन ओंखारो नोंथांमोना नायबानो जाबाय रागा जोंगोन खोमा दे आब'आ माने आरो लोगोफोर आं माने दिनैसो फार्स्ट टाइम प्रेंक कल खालामनो नागिरदों आरो ना रायलायनोबा रोंगोन ना रोङा मिथिला ओमफ्राय आरो जों सानै मानसिखौ प्रेंक कल खालामगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअ जोबजासे नायलांबानो जाबाय मा होनो सानैखौबो आं आब' लिङो दै सासेया आरो इउटुब चेनेल दंखायो आरो ना हेल' बड'लेण्ड आरो ना आब'नि चेनेला नोंथांमोना अननानै सार्च खालामनानै नायबा नुगोन माने आब'आ मोजां माने मा होनो कार्टुन भिडिअ होयो आरो ना आब'आ माने आं दिनै माने सानै मानसिखौ प्रेंक कल खालामनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो ना मा होनो गाइस अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो ना हेल' सन्जु औ मा खालामदों आं दं न'आवनो नंगौ औ ओमफ्राय आंखौ सिनायाखै ओहो मिजिङाब्रा हा मिजिं होनदां मिजिं सोरबा मिजिंब्रा नोंनि लोगोखौ सिनायाखै ओहो गावनि बेस्ट फ्रेन्ड ब्रा मा सिनायासै नों आंखौ दाख्लै लोगो मोननाया ओमफ्राय बेस्थ' नामा हा बेस्थ' नामा होनदों खोनायाखै बेस्थ' नामा होनदों औ मा खालामदों आं न' सिबबाय दं नंगौ ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा सोंनि दे मा रागा जोंबालाय मा बाथ्रा नों रागा जोंदों खोमा आं नोंखौनो सिनायाखै मानसिखौ आयु सिनायासै जाफ्लाबावबाय आरो नोङो हेलौ सिनायाखै आं हमनायाखै माथोखौ मानसिखौ ओमफ्राय आं रागा जोङाथ' मा बाथ्रा नोंहा मोजां मोननाय दंना गैया मानो नांगौब्रा मानो देलाय बुंदोब्रा खोन्थाया आङो देलाय खोन्थाया माने ओरै जाहैबायब्रा नों रागा जोंबालाय मा बुंग्रोनाय नोङो आं गिदोंलै नोंखौ रागा जोंजानो आंबो सिनायो अबेनिमोन नोङो आइया गावदोनो एसे समान माने फरायजोबनायखौ सिनायबा नोङो हमनायखै आं मानसिखौ नंगौ दे ओमफ्राय नोंहा बयफ्रेन्ड दंना गैया बुंदोल' मानो बुंदोलाय ओमफ्राय सासे मानसिया नोंखौ नांगो होनदोलै सोरो ओमफ्राय नोंनिया बयफ्रेन्ड दंना गैया खोन्थाग्रोलाय सोर खोन्थाग्रो नों प्रमिस रागा जोङा होनलाय खोन्थाबा खोन्थाग्रो होनबासो होनगोन आं इदि बुंबादां सेंग्रा सिंग्रा होनबाय थाबानोथ' रागा जोङा सिदा बुं रागा जोंना रा सोर बुं ओमफ्राय गैमारा दा हेलौ खोन्थालाय ओमफ्राय रागा जोङाबा आं बुंनोसै होमबा ना हेलौ दे आं नोंखौ मोजां मोनबायमोनलै सोर नोंनिफ्राय सोर आयु गावखौ दाखालि लोगो मोनबाय आं जा मोजां नुखादोंब्रा नाहरबाय थादोंमोन आं नोंखौ गावहा मायाव नायफिन कलेजाव खोनाबाय हेलौ अबेनि नोङो आं सिनायाखै नुनायाखै आं मुसलपुरनिनो ब्रा मा नाम होनदों मिजिं मुसलपुर अबेनि मुसलपुरनिनो मेन टाउननिनो आङो खोनाबाय ओमफ्राय नों मिजिंखौ सिनाया जाफ्लाबाय आरो हमनायाखै आं सिनायाखै मिजिङाथ' बहुद दं ओमफ्राय गावखौनो इमान आं नाहरबाय थाबाय नों आंखौ नाहरफिन मायाव मानिफ्राय कलेजावनो रा
ओमफ्राय दे ओमफ्राय बेफोर बादि दे ओमफ्राय नोंहा बयफ्रेन्ड दंना गैया बुंदोल' दे मानो नांगौ बेखौ ओमफ्राय आं नोंखौ लासिगोनब्रा बयफ्रेन्ड गैया होमबा लोगोफोर दानना हरबाय दे आं हरफिननि दै खेबसे हरफिननोसै आं ना दानना हरबाय नों माथो हमना मोनाखै बियो माने लोगोफोर अ माय गड माने कुनु दिन बेफोरबायदि खालामफेराखैमोन दे आङो माने फार्स्ट प्रथम आरो ना प्रेंक कल खालामनाया ओमफ्राय दा आङो हरफिननि दै खेबसे मा होनहरो एबार ओमफ्राय बारा रागा जोंबा खोन्थाहरफिन आरो ना लोगोफोर हमगोनना हमला जाखोरा আপুনি কল কৰি থকা हमाखै लोगोफोर मा खालामबावनो आरो उपाय गैयाना खेबसे ट्राइ खालामबावनोसै आं ना हमगोन ना हमा खेबसे हमनायबा हामगौमोन माने खोन्थाहरनो मोनाबा दा बोरैबा जागोन ना लोगोफोर আপুনি কল কৰি हमला लोगोफोर एकदम रागा जोंबाय बायदि मोनबाय आङो थ' लोगोफोर माने आब'आ बिराद रागा जोंबाय खोमा दै ओमफ्राय आंनि नाम्बारजों फन हरनायाव हमफिनासै आरो ना ओमफ्राय बादि आङो माने आब'खौ उनाव फन हरनानै खोन्थाहरसिगोन आरो ना प्रेंक कलसो खालामदोंमोन आं होननानै ओमफ्राय दा आङो मा खालामनो आरो ना उपाय गैया माने बे नाम्बारखौथ' बिजि खालामना लाबायानो आब'आ ओमफ्राय आंनि नाम्बारजों फन खालामदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय आंनि नाम्बारखौ बिजि खालामना लाबाय आरो ना ओमफ्राय लोगोफोर आं माने खासे आब'नो आरोबाव माने इनोबो प्रेंक कल खालामदों आङो माने मा होनहरो बेबो माने बे माने मोनसे चेनेल दं आरो ना बेनाबो मा होनो कार्टुन भिडिअ बानायो आरो ना हेल' बड'लेण्ड होननाय बेनि चेनेला नोंथांमोना सार्च खालामना नायबानो जाबाय ओमफ्राय दा आब'खौबो आं माने प्रेंक कल खालामनि मा होनहरो आब'आबो माने सेम टु सेम रायलायगोन दे आं लोगोफोर माने आं कुनु दिन बेफोरबायदि खालामफेराखै नालाय ओमफ्राय दासो फार्स्ट टाइम आरो ना ओमफ्राय दानि आब' खासेनि जेरै रायलायदोंमोन बेफोरबायदिनो सेम टु सेम रायलायगोन आरो ना लोगोफोर होमब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना गाइस मोजां मोनब्ला अननानै शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो ना गाइस नायलांबाय था होमबा आं माने आरोबाव खालामबावनोसै स' लोगोफोर बिदिब्ला आङो डाइल खालामसै ना आब'नो खासिबाव आरोबाव माने सेम टु सेम रायलायगोन दे आं लोगोफोर माने आं बेफोरबायदि माने स्क्रिप्ट लिरना लानाय जायाखै नालाय डाइरेक्ट माने रायलायहरनोसै आब'दो दानि आब' सासेजों जेरै रायलायदोंमोन बिदिनो रायलायहरगोन आरो आं ना नायनि मा रिएक्सन ओंखारो मा होनहरो आब'आ रायहरगोनसो ना मायो मिथिला नांबाय बेस्ट खोमा दा आं फनखौनो रिसिभ खालामाखै हमगोन नामा नायनोसै আপুনি কল কৰি থকা हमाखै बेबो माने बेस्ट'आव थायो नालाय ओमफ्राय खेबसे हरबावनोसै आङो অনুগ্ৰহ কৰি কিছু खेबसे ट्राइ खालामबावनोसै लोगोफोर गाइस আপুনি डायल কৰা নম্বৰটো बेस्ट' दे आंनो हरफिनदो खोमा बेस्ट' बेयो नै हरफिनबाथाय आं रायलायनोसै आरो ना हेलौ औ अम्बिका ना आंखौ सिनायदों दा नै नोंसोरनि गामि खाथिनियाब्रा नोंसोर गामिनि खाथिनिसो मोनबा ओमफ्राय आं मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंलै नोंनाव सोरमोनबा माने आं नोंखौ दाखालि नुदोंलै नोंसिनि गामि खाथियाव ना खावखुसियाव खावखुसियाव औ नै नोंहालै ओरैजाय बाथ्राया माने मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन आं नोंनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय रागा जोंगोन नामा नोंलाय रागा जोंगोन नामा नोङो हेलौ औ रागा जोंगोन नामा नोङो
हेलौ खोनाबाय हेलौ अमिका बेबो दानना हरबाय आरो ना खेबसे हरफिननि र' आङो थैबायलै माथो दिनैलाय हेलौ बेस्थ' नामा बेस्थ'आव दं नामा बेस्थ' गैया औ ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोनलै अ मामोनबा ओमफ्राय रागा जोंगोन नामा जोंहा दे आं माने नोंखौ दाखालि नुदोंलै दाखालि नुनानै जा साफा नुदों आरोना नोंखौ नैबे नोंसिनि गामि खाथियावनो सोरमोनबा आं दाथ' सिनायाना नोंखो आं खोन्थागोन ब्रा लासैनो नों खोनासंग्रोलाय बाथ्राखौ हेलौ बाथ्राखौ खोनासंग्रोलाय नोङो आं खोन्थागोन दे नोंखौ मा जाबाय थादों आसलते दानजालांबाय थादों फना हेलौ हेलौ औ मानो दानबाय थादों नोङो हेलौ हेलौ मा जेबो बुङा हेलौ हेलौ मायोमोन माथो जेबो बुङा खोनायाखै हेलौ हा खोनाबाय खोनायाखै नोंनि माथोआ मोजाङै फैयाखै देखन नेट गैया खोमा नोंनाव सोरमोनबा आं सिनायाखै मोजां खिन्थानाय माने आं नोंखौ दाखालि नुदोंमोनलै ओमफ्राय आं नोंखौ जा मोजां नुदों आरोना इस मबाइला मा जादों आसलते मबाइला माबा जादोंदां आंना माने एकदम प्रब्लेम होबाय थादों आरोना लोगोफोर नेट दों माथो मा ओरै जादों र' आं खेबसे हरबावनो दे फ्लाइट मुड मारिबाय आं खेबसे ओमफ्राय नेटआ मोजां फैगोन खोमा ओमफ्राय हरफिननोसै नांबाय आरो हेलौ हेलौ औ खोनाबाय नोंनि माथोआ मोजाङै फैयाखै ओमफ्राय दा खोनाबाय सोर होनदों आं सिनायाना माने ओरैलै दाखालि आं नोंखौ नुदोंमोन आरोना ओमफ्राय नोंखौ नुनायाव जा मोजां नुदों आरोना ओमफ्राय आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन ओमफ्राय नों रागा जोङाथ' रागा जोङा ना नोङो रागा जोङा माने रागा जोंनाय बायदि बाथ्रा बुंबालाय ओमफ्राय आं बुंनोसै दे होमबाना सोरबा दा सिनायहायाना सिनायहाबा मोजां जागौमोन औ सिनाय हागोन दे नों आंखौ आं खोन्थागोन ना ओमफ्राय नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंग्रोनोसै सिनाय हागोन दे नों आंखौ उनाव ओमफ्राय आं नोंनि सिगाङाव मोनसे बाथ्रा नोंना मोजाङै फैयाखै खोनायाखै खोनादों दे माने आं फंसे बाथ्रा बुंनि ओमफ्राय दा मिथिगोन दे नों आंखौ सिनाय हागोन ओमफ्राय नोङो आं बे बाथ्राखौ बुंबा नों रागा जोंनाय नङाना दे जोंहा दे माबा बुंनाय माने दाखालि आं नोंखौ फार्स्ट नुनायाव माने जोबोद साफा नुदों आरोना ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों नोंनाव ओमफ्राय नोंहा माने बयफ्रेन्ड दंना गैया गैयाना ओमफ्राय आं नोंखौ लानो सानदोंमोन आरोना ओमफ्राय नोङो रेडि दा ओमफ्राय नोङो राजि दा गाज्रि मोना र' मोननायालाय ओमफ्राय माने आं नोंखौ जा मोजां नुदों आरोना दाखालि नुदोंमोन आं नोंखौ नै नोंसिनि गामि खाथियावनो ओमफ्राय आं माने सासे लोगोनिफ्राय लादों आरोना नाम्बारखौ नोंखौ नोंसिनि गामि ओमफ्राय दा नों लोगोखौ खोन्थाबा रागा जोंगोन नामाथाय ओमफ्राय गैमारा जा नङा मोजाङानो होमबाना ओमफ्राय आं दा नोंनो आंनि फट'खौबो हरसिन आरोना वाट्सएपआव ओमफ्राय नोंबो आंनो हरबानो जाबाय आरोना नोंसिनिनो गामि खाथिनिनो नामखौ आं दाहाय खोन्थागोन दे ओमफ्राय नों राजि जागोन ना जाया बेखौल' बुंग्रोदो मानो Abang Mika. Abang Mika. Hello.
Cialah tanah. Amane logoफोर मा रायलायगोन जादों आरोना खोन्थाहरनोसै आं माने एखेबारे गोसो माने आङो एबारसो प्रेंक कल खालामदोंना माने एकदम गोसोआव माने बाथ्रायानो फैयासै आरोना बुंनो थाखाय ओमफ्राय आं दा खोन्थाहरनोसै आरोना आब'नो cialah oh no hello Abo Mika no Angsi itu panggil macam ni. Bang mengge mana prank call sekarang dia abang video mana guys ni. Prank call kamu dah nengge mana video mana guys ni angge. Mana di ni ada betul-betul gorom na, bermakalam ni mana nanti prank call kamu tu mana rang na. Ompray abo sun juga baham kang bayam abo sun juga bisa raga zongor bay bra. Mama kamu dah boda. Ompray ba abo ekdom nengtar kesan benar na. Mana yang mana rela bagu men bayang na gusto batren via sih na baydang di ni sama na first time prank kamu dar na nengke. Ompray dah sampai upload nang na abo video ke. Ompray honosin deh abona. Deh ompray malah viewers pergi naik sebung order deh malah monse. Nengkau deh sebung order bre viewers pergi mana subscribe lah mentah kai. Deh bung lah deh capse. Deh bung order capse ni bung order viewers pergi mana subscribe lah mana share lah mana. Mana abo, kenapa abo? Dinis mana nengke first time prank call kamu perbayang ompray mana gusto mana baterai nengge ya mana bayang linda bela ya kena lempeng arale bonus handuman ompray kita orang sedang mana mini ni apa terla mana ekdom mini gas ni angar sini. Ambil ganti mentera apa? Oh. Oke lagi per mana awalnya sih mana interest kalam bayar na ompray di video bikin ane mar nalagi perang mana di first time prank call kamu nalai ma badi nang kau nane komen aku tahu dar lagi per mana video kamu zaman belau nane saya subscribe kamu kalang dar na mana tom gitu mana baterai via siang ni mana abu de mana Israel bau na kamu dar na maham nar armin ne tanah ya sih baterai via sini laku giam bayar yang kentar bayar na. Jadi guys, dia mendengar na, badi begini nentang masih interest kalam bayar na time pass ne, ompray nentang mana ma badi nang deng onna ne komen aku tahu deh, ada muzang mendeng belah, channel ku subscribe kalam dar na begini ane, oblah lagi per, matung bau nar di video begini ane men, lagi per, dan tonton video belah na, bye bye, ada next video thamin lagi men gan, di ni kalam pera, first time mana prank callar na lagi per, bye bye lagi per, ada next video thamin lagi men gan.